थांनाय 13 मे जाय इउटुबार होननानै गावखौनो जाहिर खालामनानै लायो, RBB comment, आरो बिथांनि जाय बे चेनेलखौ सालायो, बिथांनि मुङानो जाबाय बुद्धिराम ब्रह्म। आरो बे बिथाङा दिनै जोंहा बिथाङा इउटुबार जानायाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया। नाथायबा दिनै बिथांनि चेनेलाव बिथाङा जे माने दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि, जोंनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ दिनै जि माने गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिबाय आरो दिनै बिथाङा बुंनो राइट्स दं होननानै दिनै जोंहा बुंनायाव जोंहा बेवहाय गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङ। बुंनो राइट्स गोबां बेबादिनो थायो, नाथायबा दिनै जाय बाथ्राखौ जोङो गनायथाव नङा, दा बिनि थाखाय दिनै जोंहा बुंनांगौ बाथ्रा दङ। जाय दिपेन बर'खौ डिलेट खालामनाय बा फोजोबस्रांनाय, बे बाथ्राखौ लानानै दिनै जे माने RBB comment, जाय माने इउटुबार बेखौ सालायो, जाय माने बुद्धिराम ब्रह्म, बिथांखौ जोंहा दिनै जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंहा गोबां बाथ्रा बुंनो गोनां दङ। जाय बिथाङा गावखौनो जाहिर खालामनानै लादोंमोन सासे इउटुबार, मोजां आरो गाज्रिखौ रायजो राजाफोरनो मिथिहोनो गोनां दङ होननानै, नाथायबा दिनै माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिनै जाय बर' हारियाव बर' हारिखौ सिनायथि होनांगौनि थाखाय दिनै जोनोम जानायनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थै थां खामानि मावबोदों बर' हारिनि थाखाय, बुहुमाव सिनायथि होनांगौनि थाखाय। दा दिनै नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ डिलेट खालामनाय बा दिनै फोजोबस्रांनाय, बे रावखौ लानानै जोङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों गनायनानै लानो हायाखै। दिनै जाय बिथाङा बे बाथ्राफोरखौ बुंदों, दा बेखौ लानानै जोङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांखौ लानानै जोङो दिनै क्लियार खालामनांगौनि थाखाय, दिनै बिथांखौ लानानै सावरायनांगौनि थाखाय जोङो दिनै थांखि लानानै दिनै बिथांनि जोङो न'आव थांनानै जोङो जि बाथ्राफोरखौ सावरायनो थाखाय जोङो थांनाय जादोंमोन। नाथाय बिथांखौ लामा ससेनिफ्राय जोङो मोननानै दिनै जोङो कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव जोङो सावरायनो थाखाय बेखौ थाब थियारि खालामनानै जोङो सावरायदों। नाथाय दिनै बिथांमोनहा दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै गोबां गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय जों दिनै नुनो मोनदों। दिनै बिथांखौ जोङो किडनेपिं खालामदों होनदों, दिनै बिथांखौ गोबां माने बुग्लुं सुग्लुं खालामदों, आघात खालामदों होननानै बुंदों गासिबो। नाथायबा नैबे बाथ्राफ्रा नंखाय आरो जोङो बेखौ मालाबाबो जोङो गनायनानै लानो हाया। आरो दिनैहाय जाय इउटुबारखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्ला बा जोङो कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ लानानै जों सावरायनो लानाय समाव आरो दिनै बिथांखौ दिनै जोङो सावरायनानै मिथिबावबाय जे दिनै बिथाङा दिनै नैबे जोङो मिथिनाय बायदियै दिनैहाय नेपालपारा कुसुगाव नैबे साखाथियाव दिनै रायजो जागासिनो दङ होननानै जोङो मिथिदों। नाथायबा बिनि जोनोम गामि थिबखाय पलासगुरिनि होननानै जोङो मिथिदों। दिनै कुसुगाव बियो रायजो जाफैनाया 2 बोसोरसो जाबाय होननानै जोङो खोनानो मोन्दों। आरो बियो समाजजों खुनु लोब्बा गैया, दिनै हारसिङै बियो समाज गैयै बादि माने रायजो जागासिनो दङ। आरो दिनै बिथाङा बै पर्बजरा ओनसोलाव स्नि सा आइजोफोरखौ दिनै बाय गाज्रि हाबा मावनानै बिथाङा दिनै बै ओनसोलनिफ्राय दिनै एरायनानै फैनानै आरो नैबेवहाय कुसुगाव नैथि जुलि खालामनानै दङ होननानै जोङो मिथिदों। दा बेनिखायनो दिनै जोङो क'क्राझार जिल्ला एबसु आरो दिनै कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै समाजनि बेरेखा मावनानै दिनै बे ओनसोलाव थाफैनाय आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'खौ जि गाज्रि रावजों सोंखारिदों, दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै समाजनि बेरेखा खामानि मावग्रा खुनु मानसिखौ जोङो बै समनिफ्रायनो दिनै माने खुनु माने प्रसय होआखै बा जायगा होबोआखै। दुलाराय बर' फरायसा आफादा जे समनिफ्राय जोनोम जादों, बर' हारियाव समाजाव गुलुं गुजुं खालामग्रा जाय मानसिफोर, बेफोरखौ जोङो दिनै समाजाव गोग्गो समाज दानांगौनि थाखाय बायदि रोखोमै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा एबसुआ खामानि मावबोबाय थादों। दा दिनै बे हिसाबै जोङो जाय माने बुद्धिराम ब्रह्म बिथाङा दिनै समाजनि बेरेखा खामानि मावनानै दिनै बे ओनसोलाव दंफैयो। आरो समाजनि मोजां खामानि मावग्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ गाज्रि गाज्रि रावजों दिनै सोंखारिदों, गाज्रि गाज्रि बाथ्रा फोजोबस्रांनायनि बाथ्रा बुंदों। बेखौ दिनै जोङो जाय नंखाय बाखाय इउटुबार, जाय बिआरबि कमेन्टनि जाय सालायगिरि दिनै बुद्धिराम ब्रह्म, बिसोर बिथां बुंनाय बायदि रावखौ जों मालाबाबो गनायनानै लानो हाया। दा बेनिखायनो जोङो दिनै जोङो बेखौनो खावलायनो सानदों, दिनै बिपिएफ दोलोनि माखासे मोजां मोजां दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै बिथांखौ सापर्ट खालामनानै गोबां दिनै एबसु बा जोंनि कर्मकर्ताफोरखौ दिनै गाज्रि गाज्रि बाथ्रा जों बेखौ बुंनाय नुदों। नाथाय बिथांमोनहाबो बुजिनो गोनां दङ। आरो दिनै बिपिएफ दोलोनि जि जायनिखि दैदेनगिरि, मोजां मोजां सामलायगिरि बिथांमोनहा दिनै बिथांखौ मानो जायगा होदों? बिथांमोनखौ दिनै बिथांखौ सोंनो गोनां दङ। जाय बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ गाज्रि बाथ्रा बुंदों, फोजोबस्रांनायनि बाथ्रा बुंदों, बिनि सायाव दिनै बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बिसार खालामनो गोनां दङ। फोजोबस्रांनायानो दिनै बेवहाय बिनि समादान जानो हाया। नाथायबा दिनै जाय मानसिया बुद्धिराम ब्रह्मआ जि माने समाजनि बेरेखा खामानि मावबोबाय, जि 7 सा आइजोफोरखौ दिनै जिनाहारि खालामबाय, नस्थ' खालामबोबाय, दा नैबे समावबो दिनै बिपिएफनि जाय माने गोरों गोरों दैदेनगिरिफ्रा दिनैबो बिथांखौ दिनै सेफ गार्ड होदों। दा दिनैहाय बिनि बेजों लोगोसे दिनै जाय मानसिफ्रा समाज बेरेखा, बे मानसिफोरखौ दिनैहाय जायगा होनाया जोङो जोंनि थाखाय बियो मोजां जायाखै होननानै जोङो सानदों। नाथायबा जोङो बर' हारिखौ, समाजखौ मोजां खालामनांगौनि थाखाय जाय हारिनि थाखाय बेरेखा खामानि मावो बा जाय समाजनि थाखाय बेरेखा खामानि मावो, बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङावबो मावबोदों, दिनैबो मावबोगोन। नाथायबा दिनै बे दिनै जोङो सावरायलायनायनि गेजेरावनो बिथाङा दिनै गावखौ जाहिर खालामनांगौनि नामाव दिनै गोबां एबसुनि मानसिफ्रा गावखौ बुदों, गोब्राब जखम खालामदों, बायदिसिना होनानै दिनै केस जाबसिनदों। नाथाय दिनै जोङो बेखौ मालाबाबो जों गनायनानै लानो हाया। आरो बिथाङा गावनो रोखायै लिरनानै होलांदों, दिनै आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ आङो जि गाज्रि रावजों बुंफ्लांबाय, आंखौ निमाहा होदो आरो जिबनावबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै खामानि मावनाय जानाय नङा। बे बाथ्राखौ दिनैबो दिनैहाय बिथाङा क्लियारै मैयानि समाव बेखौ लिरनानै होलांदों। दा बेनिखायनो नोंथांमोनहा थांनाय हयथ' मार्च दाननि हयथ' अक्ट'खौ आं बारा गोसोआव गैला, पलासगुरि गामिनि गावबुरा आरो रायजो राजाफ्रा क्लियार होदों। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो बे बाथ्राफोरखौ क्लियारै बुंनानै होदों। दिनैहाय पलासगुरि गामिनि बै ओनसोलनि गथ'सा आरो आइजोफोरखौ जे जिनाहारि खालामनानै, नस्थ' खालामनानै दिनै गुबुन आरो हिनजाव हाबा खालामनानै दिनै बिथाङा दिनै नेपालपारा गामिनि साखाथियाव दिनै खुनु समाज गैया, हारसिङै समाज जानानै माने रायजो जानानै दङ। दा बैबादि मानसिखौ दिनैनि जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा जे दिनै जिबादि माने खुनु बिसार आसार गैयाबालायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै बाथ्रा बुंबाय थानायखौ जों बारा मोजां मोनाखै। दा बेनिखायनो मोजांखौ मोजां, गाज्रिखौ गाज्रि, अरायबो जोङो सैथो हिसाबै खामानि मावलांनो गोनां दङ होननानै आङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बा क'क्राझार जिल्ला कुसुगाव दख'रानि जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव अजुहात देखायनायखौ आङो बेखौनो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिगाङाव आं बेखिनि बाथ्राखौनो क्लियारै होबाय। गोजोन्थों। आरो फंसे बाथ्रा जे दिनै जाय बुद्धिराम ब्रह्म बिथांनि जानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद कुसुगाव दख'रानि मावख'आव फैनानै दिनै बिपिएफनि कर्मि दैदेनगिरि बिथांमोनहा बिथांनि जानानै जोंनि एबसुनि दैदेनगिरिफोरखौ आख्रमन खालामनो फैनाय बा गाज्रि गाज्रि बे अफिसाव फैनानै राव दिन्थिलांनाय, बाथ्रा माने सोदोब बुंलांनायखौ जोङो मालाबाबो जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेखौ गनायनानै बा मानिनानै जोङो लानो हायै बादि बे मोनसे थासारिया जोंनि गेजेराव जादों। दा बेनिखायनो जाय मानसिखौ लानानै बिथांमोनहा दिनै उत्साह खालामदों, दिनै जाय मानसिखौ दिनै माने थुनज्लायनानै होदों बा सापर्ट खालामदों, बे मालाबाबो ग्रहन खालामथाव नङा। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव फैनानै बेबादि दुमदाखार खालामफैनायखौ जों मालाबाबो गनायनानै लानो। से बाथ्रा जे नोंथांमोनहा मोजाङै गोसो होनानै नायोबा नुगोन जे डिजिटेल बड' निउस बा बायदि बायदि निउसाव जाय बिआरबि कमेन्टनि। मालिक बा इउटुबार बुद्धिराम ब्रह्म बिथाङा दिनै एबसुजों सावरायखांनायनि उनाव बा गावनि दायखौ सिखार खालामनानै थांखांनायनि उनावबो बै चेनेलाव बिथाङा जि बाथ्राफोर बुंदों, बेखौ नोंथांमोनहा रायजो राजाफ्रा दिनै बेखौ क्लियारै बुजिनानै लानो गोनां दं होननानै आङो सानो जे दिनै बिथाङा दिनै जोंखौ, जोंनि एबसुनि दैदेनगिरिफोरखौ केस होदों थानायाव। थानानि पुलिस प्रसासना जुदि बे केसफोरखौ एक्सन लायाबा दिनै एबसुनि दैदेनगिरिफोर बा एबसुखौ गुन्दागिरि मुं सुनानै दिनै इयुनाव पुलिस प्रसासना बेखौ दिनै दायथ' लायाबा जोङो गावनो गाव एबसुखौ फोजोबस्रांनायनि बा दिनै माने जि माने गावनि दायखौ सहायनानै लानो हायियाव दिनै एबसुखौ फोजोबस्रांनायनि बाथ्रा गाज्रि रावजों दिनै बुंदों। आरो नोंथांमोनहा दिनै डिजिटेल बड' निउस बा बायदि बायदि निउसाव दिनै नोंथांमोनहा नुगोन, दिनै एबसुजों सावरायखांनायनि उनाव, गावनि दायखौ सिखार खालामखांनायनि उनावबो दिनै बिथाङा थांनानै गावनि इउटुब चेनेलाव आरो फिन बे बाथ्राखौ बुंबाय। आरो दिनै जों बुजिनानै लानो हायो दिनै बिथाङा माबादि मानसि आरो दिनै समाजनि थाखाय बिथाङा माबादि खामानि मावलांगोन। जोङो बिथांखौ दिनै बै चेनेलनिफ्राय जोङो मिथिनानै मोननो लानो हायो। बेखायनो जोंनि दिनै समाजनि गासैबो दैदेनगिरि आरो दिनै जायफ्रा दिनै बिथांखौ दिनै सापर्ट खालामदों, बिथांनि बाथ्राफोरखौ नायनानै दिनै बुजिनानै लानो गोनां दं होननानै आङो सानो।